Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। I hope आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। बे समाव नै जोङो रुपथनजों आंजों कलेज फारसे रावना होलांगासिनो दङ। बेवहायनो आं ब्लग भिडिअखौ स्टार्ट खालामबाय। आसा खालामदों नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। आं बेवहाय माखासे मानि बाथ्रा बुंदोंमोनबो जानो हागौ, नाथाय बे समाव आं मिउट खालामनानै होनाय जाबाय। मानो होननानै बुङोब्लाथाय आङो भइस डाबिं खालामनो गोनां जादों, मानोना नोंथांमोनखौ वेलकाम खालामनांगोन नालाय। स' बेजों फारसे रुपथन बसुमतारी बिथाङा गारिखौ सालायगासिनो दङ आरो आं उनफारसे जिरायनानै ब्लग भिडिअ लागासिनो दङ। स' नोंथांमोना फुल भिडिअ नायलांदो जोबजासिम। मा बुंनो गाइस, नै बिथाङा बिरखोलायनाय सालायगासिनो दङ। बापरे, ओरैबायदि गोसो होनानै सालायदों, माने केमेरायाव नायाखैनो आरोना बिथाङा खेबसेबो। लोगोफोर माने आङो नै मट' ब्लगिं खालामनाय बायदि खालामबाय, आरसियावबो एसे नायस्रोलायबाय। लामायाबो ओरैबायदि फिनफिनिया मोजां, समायना, बिउटिफुल, असम, वन्डारफुल जानानै दं। नोंथांमोना आंनि भइसखौ, आंनि बुंनायखौ इगनर खालाम आरो इन्जय ला भिउखौ। मानो होनना बुङोबाथाय वेदारा ओरैबायदि मोजां, ओरैबायदि समायना, क्रिस्टेल क्लियार जागानानै दङ, ओरैबायदि समायनानो। नोंथांमोनाबो जोंनि जायगायाव फैब्लाथाय नुगोन। जोंनि बे रडआ जाहैबाय रुपई टु सालबारि थांनाय लामा। अके, रुपईनिफ्राय जों दा सालबारि फारसे रावना होलांगासिनो दङ। आंनि जोनोम गामि, आंनि हम टाउना बेलेगाव, गुबुन जायगायाव। बेनिफ्राय जों हम टाउननिफ्रायनो थाङो एक्सुवेलि जोङो कलेजाव। स' नै बेखिनियाव मोनसे शिब मन्दिर दङ लेफ्ट साइडखैजाय, लामानि लेफ्ट साइडखैजाय। बेवहाय शिब फुजा जायो जेब्ला फुजानि बोथोर सफैयो अब्ला। खानाया सालायदोलै पयद'। नोङो कुवालिटिखौ माबाखौ ब्राइटनेसखौ ल'आव होना दोननो दै, ओंखायनोथ' बिदि नुदों। थोदस खानाया जेनेबा सान्दुं गोसाबाथाय फुल नांनाया बिदि खोनादों दा खोमसि नालाय। गाइस, बर' दायो जाबां बर' बाजाराव शिब फुजा नायनो फैदो जोबथि हाबाफारियाव। दिनैसो सम मोनदो फैनो। जायाखैलै गेजेराव आं दा नै फुजा नायनो फैदो, बुलाबनाय महरखौ लानानै दसे बास जाबाय। नै बिथाङा मलि फिसाय दे फंनैसो बिथांनि गोसोथोनाया कार्बि आलंनि बेखौ सोरनो मोनबाय। जोंना एक्सप्लेना इदिसो फाय बेरायनो फाय। लोगोफोर, आंनि साबसक्राइबार लोगो मोनदोंमोन दासो, नङा होमबा? बन्द' खालाम। बिथांमोना आंनि साबसक्राइबार, बिग फेन सार, बिग फेन।
साफ्रोमखौबो आं सिनायजोबा आदा फैलावखौ सिनायो बाखिखौ आदा बिराजखौनो सिनायथि होलांनो थाखाय आं खावलायबाय जागोन गिबियावनो आं राबां बर' बाजार होननानै दिनैसो मिथिदों बर' बाजार होननानैल' मिथिबाय थायोमोन बांद्राय खोनाहैनाय जाया राबां सोदोबखौ दिनैसो मिथिदों गिबियावनो बयनिसिमबो जिहेतु शिवरात्रि फुजाया जालांबाय थेवबो फेस्टिभेला सोलिगासिनो दङ बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय जोंनि बेन्डनिफ्राय Boro Bazar Bodo मेथाइखौ सोर सोर मिथियाखै थिनलाय साथामल' मिथियो नामा ओरैलाय आरो मोजां मिथियो हासार गोनां गोसोनि उननो लुबैयो राखौ रासि गोसोनि हासिं मोनहैयो हासार गोनां गोसोनि उननो लुबैयो राखौ रासि गोसोनि हासिं मोनहैयो गोथों बिदि दलद जिरायनानै थाबाय थाबा जानाय नङा आरे नुवामोन माने खालामहरनोबाथाय फुलावबाथाय हाय गाइस गुड नाइट जोङो दायो न'आव मोनफैफिनबाय आरो ना ब्लग्सखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गेरेमसायाबो न'सिम हाबफैबाय बे गेरेमसा लानि न' अके आं गेरेमसा लानाव हरथाबैबाय हर जाबाय गाइस
Hmm.